दिनैनि दिनाव बर' थुनलाइनि जोनोम सान हिसाबै आं गासै बर' माहारिनो आंनि अननाय मोजां मोननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाहैबाय। दिनै जोंनि सिके प्राइमारि बर' साहित्य सभानि 50थि मेल, बे मेला जोंनि बिथां जोंनि कक्लाबारि MCLA मन्टु बर' बिथांनि गामियावनो जादों। दिनैनि बे मेला जोबोद मोजां जादों होननानै आङो मेगनजोंबो नुदों आरो जाबाय दङ। बेनि थाखाय आं बिथां मन्टु बर'निसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखरखौ बावहरनाय जाबाय। नाथाय बेनिसिम जिहेतु बर' रावखौ बे जेंनाया गोरलै जेंना नङा, बा बे जेंनाया जोंहा सोलिबाय दङ। जों बेखौ मा होननानै बुंनो दा जोंनो दैदेनगिरिबो नांगौ। जोंनि गेजेराव दैदेनगिरिनिबो आंखाल। जों नंगौ मोजां मोजां बाथ्रा बुङो, नाथाय गावनि फिसाखौ जोङो इंलिस मिडियामाव होनो गोनां जायो। दा बिनि सायाव रायजोनि जानानै रायनो ना दैदेनगिरि जानानै रायनो, आं बेनि थाखायनो बे बाथ्रानिफ्राय आं गोजानाव थागोन। अब्लाबो आं खावलायगोन गावबा गावनि फिसाफोरखौ जेन साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रानो बर' मिडियामाव होथों, आं बेखौ खावलायो। बादिफोरा जोबोद मोजां जादों। आसा खालामो दा गेवलां मेला जाथ'वाखै। गेवलां मेलायाव जोंहा अदालगुरि कलेजनि बिबुंगोरा दङ, बिथां नरेसन नार्जारि, बिथाङा सौफैगोन दा गेवलां मेलाव। आं आसा खालामो गेवलां मेलाबो मोजाङै मोजां जानानै थांगोन। आथिखालनि थुनलाइ फोथाराव आं नुदों गोबां फरायसुला फरायसुलिफोरानो जेब्लानिफ्राय जोंहा बर' साहित्य सभानि गेजेराव साहित्य एकाडेमि फैदों, बे समनिफ्राय बर' थुनलाइया एसेब्लाबो सोलायनाय फैदों आरो लाइमोनफोरनि गेजेराव बेयो गोदान मोनसे थुलुंगा होनायखौ आं नुनो मोनदों। बेखायनो आथिखालाव गोबां फरायसुला फरायसुलिफोरानो बा लाइमोनफोरानो लिरनायखौ आं नुनो मोनदों। बेयो मोजां लैखोन। बिजाबनि जेंनायाथ' दासिमबो जोबाखै आरो बियो जोबनायबो नङा। मानो होननानै बुङोब्ला दिनै स्टेटआ हाई सेकेन्डारि लेभेलाव जोंनो बर' थुनलाइनो बा बर'फोरनो बर' बिजोंजों फरायनो थाखाय जोंनो मोनथाय होबाय, नाथाय दासिमबो बिजाबानो ओंखाराखै बा बिजाबा दासिमबो जोंनिया रेडि जानो हायाखै। बेनि जाहोनानो जाहैबाय मा, जोंनि जेसेबां लिरगिरिफोर दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना दासिमबो बे खामानिखौ जोबोद गोख्रोङै मावनो हायाखै। बेनि थाखायनो बिनि दाया गुबुननियाव नङा, जोंनियावनो दं होननानै आं सानो। जायखिजाया दिनैनि हाबाफारियाव गोथार सानाव साफ्रोमनोबो आंनि मोजां मोननाय आरो हामलायनायखौ